जोङो गोख्रोङैनो बुंगोन आसाम गभर्नमेन्टखौ जोंनि मोननांगौ दान बान्थाखौ दान गोनां जायोबा जोंनि दरमाहाखौ दाखालि बुंखानाय बायदि दान गासैखौबो जोंखौ आउट खालामजोब गोनां जायोबा जोंखौ गासैखौबो जोंखौ टटेलि आउट खालामजोब जों बुंगोन नो सल्युशन नो रेस जों बुंगोन नो सल्युशन नो रेस थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो रायजो नाङै सोलिगासिनो दं P&Rd मावफारियाफोरनि सोमावसारनाया मोन 11 खोन्दोनि कन्ट्राक्चुएल मावफारियाफोरा क'क्राझारनि DRD मावखुलिनि लांगोनायाव फिन सोमावसारदों। पन्चायत आरो गामियारि जौगाखां खोन्दोनि कन्ट्रेक्ट बिथानि मावफारियाफोरा खामानि दोनथ'नाय आरो सोमावसारनाया 11 सानाव आगान होबाय। थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो रायजो नाङै सोलिगासिनो दं पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरनि सोमावसारनाया। साफ्रोमबो कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरनो ROP नि राहा खालामनाय, समान खामानि समान दान बान्था होनाय, सरकारारि मावफारियाफोरजों समान गासै खाबुफोरखौ होनाय, लांदा जानानै थानाय गासै मासिफोराव रोंगौथिखौ नायनानै मोननो हाथाव कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरनि थाखाय बिफानारि थिसनथाइ आनजाद खुंनांगौनि दाबिजों रायजो नाङै कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरा खामानि मावालासे सोमावसारनायखौ लाबोबाय थादों। दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 11 खोन्दोनि कन्ट्रेक्चुएल मावफारियाफोरा क'क्राझार DRDA मावखुलिनि लांगोनायाव थुबुर जाफैनानै गावसिनि दाबिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सोमावसारदों। जों बेखौनो बुंगोन आङो गिबियाव साংবাদিक बन्धु नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दा जोङो नंगौ जोङो थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो जोङो माने 1 सप्ता जोङो बेखौ बारहोखांबाय आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों माने जोङो थाद'नाय गैयै सोमावसारनायनि गेजेरजों माने मैयाहाय अर्थात मैया 10 तारिखआवहाय जोंहा P&Rd डिपार्टमेन्टनि जेनोखि मिनिस्टार जायखौ जोङो रन्जित दास सार होननानै जोङो मिथिगौ बिथांनि दैदेननायाव बिथांनि इन्सट्राक्सन मथेनो मैया गुवाहाटीयाव कमिशनारेट मोनसे कनफारेन्स हलावहाय मोनसे माने इमारजेन्सि मिटिं लेंनायनि मोनसे प्रग्राम आरो लेटारखौ जों मोननानै जों जोबोर गोजोनदोंमोन आरो बेबायदिनो जोंनि सेन्ट्रेल लेभेलनि लिडार स्टेट लेभेलनि लिडार बिथांमोनहा बे कनफारेन्स हलावहाय बिनि सायाव फाइनालाइज माबा मोनसे जागोननि मिजिंजों बिथांमोनहा जमनानै दङमोन आरो बिथांमोनहा 3 बाजिनाय लोगो लोगो मैया मोनाबिलिनि बेवहाय बिथांमोनहा गभर्नमेन्ट लेभेलनि कमिशनारेट लेभेलनि डिपार्टमेन्टनि मानसिफोरजों सावरायनो हांखुर जानानै दङमोन नाथाय बिथांमोननिफ्राय जोङो दान्दिसेनि उनाव सावरायनानै जोङो रिपर्टखौ गासै ब्लक लेभेलाव अब्लासिमबो जोंनि थाद'नाय गैयै सोमावसारना दंखायोमोन हिसाबै जोंनिसिम मेसेज फैबाय जे खुनु फर्दायै प्रभिन्सियेलाइजेसन खालामना माने रेगुलाइजेसन खालामनायनि माबा मोनसे उद्देश्य गैया जोंनि डिमान्ड चार्टारफोरनि सायाव इमप्लिमेन्टिं खालामनायनि माबा मोनसे माने थांखि गैया बे जिनिसखौ जोंनो मेसेज हरनाय लोगो लोगो जोङो हथबंग जादों आरो बे हथबंग जानायनि असिलायैनो गासै स्टेट कमिटियाव बे जिनिसखौ डिसिसन खालामनायनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिन जोंनि सदर टाउननि जाय जोंखौ हेड क्वार्टार होननानै बुजिगोन P&Rd डिपार्टमेन्टआवहाय बे P&Rd डिपार्टमेन्टनि पन्चायत एन्ड P&Rd डिपार्टमेन्टनि बे हेड क्वार्टाराव जोंनि दिनै खुद्रि सारनाया जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों गासै आसामाव जुदि दिनैनि एक्जिस्टिं BJP गभर्नमेन्टआ 1 लाख निबनुवाफोरनो साख्रि होनायनि जुदि आसा होनो हायो बै बेसेबांबा गोलाव समनिफ्राय भलन्टियार हिसाबै खामानि मावबोनाय जोंहा गोथै बिथांमोन दङ बिथांमोना ससेयाव थैबाय बिथांमोना दिनैसिम जेबो मोनाखै बिसिनि सायाव जेबो माबा मोनसे एक्सग्रेसियाखौनो होन माबा मोनसे बिथांमोननि न'खरनि माबा मोनसे मोननायनि बेनिफिटनि फारसेनो होन खुनु मोनसेबो जेबो जिनिस गैया बिथांमोना थैबाय बाहायनो जोब्बाय जोंबो बिथांमोन बायदिनो जेबो सिकिउरिटि गैयै मावनानै जोङो जेरै मोनो ओरैनो थैलांनांगोन बे जिनिसखौ रोखा नुनायखाय जोङो थाद'नाय गैयै बे सोमावसारनायखौ जोङो जागायफिननांदों आरो बे जागायफिननायनि आन्दोआवनो जाहैबाय 2019 मायथाइनि जेनेखि 15 अक्ट'बर बेवहायबो थांनाय मोनसे कमिशनारेट लेभेलावनो मोनसे स्पेसियेल टकबो जादों कन्ट्रेक्चुएल एसोसिएशनजों बे रायलायनाय प्लेटफर्मखौ मोननायलाय बेवहाय ओरैबायदि गोख्रों मोनसे माइनर्स दङमोन नोंथांमोना बे माइनर्सफोरखौ मोनोबा सार्कुलेट खालामनो हागोन जे बेखौ जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बे पन्चायत एन्ड रुरेल डिपार्टमेन्ट माने डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि जायखौ जोङो JBEK IAS प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन बिथांनि लिडिंशिपआव चेयारपार्सनावनो नै बेवहाय माखासे होलांनाय टपिक्सफोर जायनाखि पइन्ट बे पइन्टफोरखौ जोङो नेनानै दङमोन बे पइन्टफोराव नैबे जिनिसफ्रा रोखायै दङ
जे जोंना जेखौ बिदों बे जों दा जेखौ डिमान्डआव होगासिनो दङ डिमान्ड चार्टार हिसाबै बेफोरखौनो जों बेहाय लाफिनजोबनानै बिथांमोनजों रायज्लायनानै जोङो बिथांमोननि इमप्लिमेन्टेसन टाइमखौल' जों नेनानै दङमोन। नाथाय 19आ बारलांबाय 19आ बारलांनायनि उनाव बिथांमोना बे होखानाय दफाफोरखौ मोनसेबो मावफुङाखैसै। बेफोराव होनायफ्रा दङमोन जोंहा माने जोङो गुबुन डिपार्टमेन्टआव मावग्राफ्रा जेरैहाय साख्रियाल हिसाबै माखासे PF, EPF, CPF, एक्स ग्रेसिया बिसोरखौ मोननो हानांगौ होननानै बिथांमोना गावसोरनाव माइनर्स खालामनाय जाय IAS अफिसारफ्रा माइनर्सखौ खालामलांदोंमोन बिथांमोना दिनै बेखौ मावनायाव मानो गोहैलो जादों। बेखायनो जोङो बे जिनिसफोरखौ मोनैलाय जोङो थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्राय बे कलम दोनथ'नाय हाबाफारिखौ जोङो जागायनानै जोङो मैयासिमाव जोंनि मिजिंफोरा गासैबो फेलें जानायलाय जोङो दिनै जागायफिनबावबाय आरो थाद'नाय गैयै बे जोंनि पेन डाउन सोमावसारनाया जाबाय थागोन। जेसेबांसिन सलुसन फैया एसेबांसिम बे पेन डाउनखौ जों लांबाय थागोन। बेखौ गासै आसामानो नुबाय थागोन। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि जोहैनो जों खावलायनो लुबैदों बे जोंनि डिमान्डफोरखौ मावफुंनायाव इसिबां सम नांथारा। बेखौ मावफुंनो थांनायावहाय जोंनि खामानि मावनायखौ नुसुंथारिया सयज' खालामथावै जायफोर जोंखौ ओरैबायदि खामानियाव बाहायो माने जोङो जोंनि P&R डिपार्टमेन्टनिल' जों खामानि मावनानै गवाखै। एलाइड डिपार्टमेन्टनि लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबांखि ग्राम सभा बानायनाङा मानो जोङो बाहाय मेजर रल लानांदों खामानि मावबोनांदों। इलेक्सन डिउटियाव बाहाय जाबोदों। जब कार्ड भेरिफिकेसननि लास्ट डेट होबोजाबोदों। आधार लिंकिंनि लास्ट डेट होबोजाबोदों। PMIG दिल्ली फोजोबनायनि माने वार्निं होबोजाबोदों। बेबायदिनो गोबांथार गासैबो खामानिनि अनगायैबो लाइन डिपार्टमेन्टनि खामानिफ्राव जोंखौ बाहायनानै खामानि हासिल खालामबोदों। नाथाय जोङो जोंनि मोननांगौफोरखौसो दिनै मोनसेबो मोननो हायैलाय जोंनि खुद्रिनाया बे। दा बेखायनो जों खावलायदों जे आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव रायलायनि खोथा गैला। जुदि रायलायथारनो मोनबा पास खालामथारनो मोनब्ला बे गोलाव जोंनि 10 दिन बारलांनायावहायनो बिथांमोनहा फाइल खालामनो हायोमोन। बिथांमोनहा अर्डार खालामनो हायोमोन। बिथांमोनहा डिसिसनखौ हरनो हायोमोन। बिथांमोनहा डिक्लेयारखौ होनो हायोमोन। खालामबाय दुर्भाग्यजनक मैया प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एबसेन्ट। माने जोंहा जाय मिनिस्टारा गावनो बेखौ अर्गानाइज खालामनो होदोंमोन जाय बिथां रनजित दास बिथाङा एबसेन्ट। दा बे जिनिसखौ जोङो सयज' खालामनो हायैखाय जोङो दिनै बेवहाय जागायबाय आरो जों आसा खालामदों बे जोंनि सोमावसारनायखौ मेगन बेखेवनानै नायनानै जोंखौ जोंबायदि खामानि मावनो होयो। पाब्लिक सिबिनायाव जोंखौ आगान होहोनो आखाइ जोंखौ आरोबाव मावहोफिननायाव जोंखौ मदद खालामो। जों जोंनि मोननांगौखौनो बिदों मोनैखौ जों बियाखै। जोंहा जे मोननांगौ जोङो होनबाय थादों जायखौ आर'नि खोथा बुंबाय थादों जायखौ रुल अफ पे होनबाय थादों पे कमिसननि आन्दाराव मा मोननांगौ जों बेखौसो मोननो थांदों। बेयो जाहैबाय गासिबो रुलनि आन्दारावसो जों बिनो थांदों। बेखायनो जों आसा खालामदों जोङो गोख्रोङैनो बुंगोन आसाम गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा जुदि माने बे जिनिसखौ एसे समनि गेजेरावनो माबा मोनसे सलुसननि जुदि लामा दिहुनाबा गोनां जायोबा जोंनि दरमाहाखौ दाखालि बुंखानाय बायदि दान जोंनि दरमाहाखौ मास मोनसेनि दान बोसोरसेनि दान गोनां जायोबा जोंखौ टटलि गासैखौबो जोंखौ टटलि आउट खालामजोब। जों बुंगोन नो सलुसन नो रेस्ट। नोंथांमोना बुंगोन ना बुङा नो सलुसन नो रेस्ट। जों बे जिनिसखौ बुंबाय थागोन। जोङो लुबैदों आरो बे खामानि मावफुंनायावहाय जोंनि जाय दानि गोहोग्रा चिफ मिनिस्टार जायखौ जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोङो बिथांखौ नोंथांमोननि जोहै खावलायनो लुबैबाय जे बिथाङानो गावनि हेन्डलिंजोंनो गावनो टेकेल खालामनानै गावनो हस्तक्षेप खालामनानै बे जोंनि दाबिफोरखौ मावफुंगोन जों बेखौ मिजिंथिबाय। दा जोङो बेसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। अर्थात जोंनि आन्दलना नन स्टप इनडिफिनाइट। गाबोनबो जोङो ब्लकआवनो जिरायफिनगोन। अर्थात गाबोन बन्द बे सनिबार रबिबार बन्द जोबनाय लोगो लोगो अफिसनि टाइमाव जोङो आरोबाव सिगांनि बायदिनो जों बेखौ नन स्टप लांफिनगोन। बे जोंनि डिसिसन। गिबियावहाय जोंहा दंहाय जोङो 60 बोसोर बैसोसिमहालागै जोंहा खामानि मावनो मोननायनि मोनसे सिकिउरिटिखौ जोंनो नांगौ। जोंहा 60 बोसोरसिम मावनो मोनाबो जानो हागौ जुदि जों बेबायदि थाबाय थायो। बेखायनो जोङो 60 बोसोर बैसोसिम जों साख्रि मावनो मोननायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ। बेखौबो आयेन हिसाबै बिथांमोनहा लानो नांगोन। आरोबाव जोङो लुबैनाया बेनो दे प्रभाइडिं एकर्डिं टु दा ROP अर दा रुल्स अफ पे कमिसननि आन्दाराव जोंहा मा मोननांगौ जों बेखौ मोननो जों थांदों। बे जाहैबाय जोंनि दाबि। आरो बेनिफ्राय इकुवेल वार इकुवेल पे गुबुनफोराव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव खामानि मावनायनि जोंबायदि खामानि मावनानैनो बिथांमोननि जेरैखि मोननाय फेसिलिटि जों बिसोरजों खुनु बे जिनिसा रुजुथावा। दा जोङो बेखौनो जोंनि मोननांगौखौबो इकुवेल वार इकुवेल पे जों जेरै गुबुनफोरा जेरै खामानि मावनानै जेखौ मोनदों जोंबो बेबायदि जों मावनायनि बिनिमय जों मोननांगौ। बे जोङो जोंनि दाबि। आरोबाव जोंनाव दंबावो मोनसे एंगेज इन द विकेन फोर्स इज विल एज एबिलिटि एन्ड एलिजिबिलिटि उइदाउट कन्डिसन। माखासे डिपार्टमेन्टफ्राव भेकेन्सि पस्ट दङ।
बे भेकेन्सि पस्टफोरावबो जोंखौ माने बिथांमोननि रोंगौथि आरो जयगथाखौ नायनानै बिथांमोनखौबो बाहाय रेगुलाइजेसनावहाय एंगेज खालामो बेबो जोंनि दाबियाव दं आरो जोंहा दंथारबावो मोनसे लास्टआवनो जाहैबाय प्रोवाइड रेगुलेशन एंड इमप्लीमेंटिंग अंडर द लीडिंगशिप ऑफ डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ आसाम दा बिथां हेमंत बिश्व शर्मानि दैदेननाय बिथांनि आखाइजोंनो बिथांनि गोहोजोंनो माने जोंखौ रेगुलाइजेशन खालामनाय हाबाफारिखौ लानाय बेनो जोंनि दाबि जोंनि बे दाबिफोरा एसेखिनि आरोखि